Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय बेरायनो फैलायबाय आरोना न'आव थानो बानानै बेलासियावहाय नै बे जायगायावनो बेरायनो फैफिनलायबाय आरोना जोंहा मा होनो न'आवलाय मा खालामबाय थानो ओंखायनो बेरायनो फैबाय ना ओमफ्रायो नै बेखौथ' खोन्थाबाय थाखानाय नुबाय थाखानाय मा होनदों नैहाय जायगायानो माने फोसाबाखै नै ओइ माबा दाखोर सिरिनाय दंजोबो ओमफ्रायहाय फैगासिनो नो लामा ओहो मोनफैसिगोन नो मोनहैसिगोन दं ओइ बै दाख्लै थाइजौ बिबार बारदोंमोन र' आं फिथाइया थाइगोना थायाखै नायहैनो नोंसोरनो देखायनो दाख्लैहाय जे आं मोनसे भिडिअ खालामखांबाय ना बेयावनो बेरायफैनाय ओमफ्राय थाइजौ बिबार आयै बिबार माबा फिथाइयानो सिरिजोब्बाय नै थं थं जाजोब्बाय नै जि बिबार बारदोंमोन ना बिबारानो गैला नै मोनफा मोननैल'सै मालाय जि मोजां जिरायना दंगासिनो नै ओरैबो मालाय जि मोजां जिरायना दंगासिनो मोजां दा लेबु लेबुनो ना बरिया जायगा ओइ बिल्डिंनि माबाया एसे साइज जादों ओमफ्राय मा होनो फटक लाबाबो मोजां नुयो नैबे गाहायाव दे नों साफायैलाय ज' ज'हैलाय आं गाहायनिफ्राय लागोन दे बेलासियाव इभिनिंआवहाय मोजां आरोना बेवहाय बेरायनो बेयावहाय ज'नो दोनदों बेखौ र' आं आयौ खर' लेबु गाखोबाय नै जों थांलाय फैलाय जागासिनो नै दोनदौलाया मावगासिनो मालाय नै बेयाव बेरायहैनोसैलाय ओइ नाखौ नायबा फैद' ना नायनो लेंदों नैबे गोदान ना मानसिया ओंखायनो मा होनो लेंदों आरोखि आङो नैबाव ज' ओमफ्राय बैथिंजाय लाहरगोन आङो बेवहाय मोजांथार नै बिनिफ्राय ओरै भिउआ मोजां नुयो बे ना दंब्रा बेयाव हाग्रानि ना बेवहाय बे दैयावहाय बेखायनोथ' होनदां हाग्रानि ना जे दङ बेयाव गुरबा जि मोनगोन बे मालाय फटक लाजानो माबागासिनो नायलांसै ना ओइ ना दङ ना बेखौ नायलांसै नै मालाय बिबारा जि साइज साइज बारदों बिबारानो जि मोजां बारदोंहाय बैसागुखाय नाया नै नाया जा मोजां मोजां दं नाया दिनै दै हगाराखै दै हगारबा जा मोजां नुयो ओइनिफ्राय दै हगारबोयोना अन्थाइनिफ्राय बैयाव दै सोहरो पाइपजों हरो ओमफ्राय दिनैहाय अभार जादोंना दैया बेखायनो हगाराखै बेखिनियानो आरोना नैबेबो मोजांथार औवा फुल होनो बेखौ औवा फुल बियो साइज नुयोना फाख्रा सिख्रा माइखौ नुदों दे बावबो था आं फट' खेबनि नोंखौ मोजां नुदों आं भिडिअसो बानायगासिनो दायो दे बेयाव दोनदों गारिया इलाय नैबेयावनो दं बिबारा बारग्लांबाय नैबे फुलखौनो दानगासिनो आं होननानै बथलाव ओरैनो गायनो मोनसे लादोलै माबा नै गारिया इयावसो दङ जोंना इयावसो दङ गारिया ए गारियावसो दङ गारिया बेयावसो दङ बिबारा बारसिगोन लाहाय नेबा मोनासिगोन फन हरदो इसोरखौ जोंहा बेरायनानै जोबलायबाय दहायनिफ्रायनो भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय दासो गोदान लोगो मोननानै नै आरो फैफिनबावबाय ओइथिंजाय थांबावनोसै बे केमेराया मोजां नंला ना नायलायनाय नुदोंमोन बे केमेरा मोजां नंथारला